Guys on आंनि YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालामदो आरोना ओमफ्राय आं थांफेरि जायगायाव थांनो नागिरदों आरोना नायलांबाय थादो लोगोफोर जों बहा थाङो मामा बाबा आमा मोन थांगोन आरोना जमा ओमफ्राय जों बहा थाङो जों कलेजआ भिउखौ नाय लोगोफोर जिबायदि मोजां जाना दंमोन ना जोमैयाबो आं जि फट' खेबजानो गोसो जाथारदोंमोन आं खासिबारि गेरजा थिखिया जुलिनो बाट आं बाहायफेराखैना खनसेबो ओमफ्राय मिथिया मानसियानो अबस्था गैथारला जि बोरैबा नुखानाय आयौ गारि गाखोनाया हास्रालाबो नों सफैबाय दायो देन्जार गोजांखादों आयौ बे हस्पिटालाव लाबोदों बे सारियालि तेजपुर सारियालि खाथियाव आरोना ओमफ्राय मिशन होननानै बुङो ओमफ्राय बिनि नाम दंखौदां मिथिला आं बेखौबा मोजांखा फुल दोंनो मोजां नुयो बिथिं गारि पार्किं खालामग्रा आरोना जास्राला मानसियाथ' अबस्था गैला खामफैजोब्बाय आं आयौ दासो न'आव थांनो मोनसिगोन बाजबाय माने बुगब जाजोब्बाय थांनो ओंखारबाय जोङो न'आव दायो ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामना दोनदोंना मोनसे गिर्जायाव नायलांबाय था इलाय बे गिर्जायाना जि मोजां खालामनाय नायबाय थानो गोसो जानाय आं बे आरो खासिबारिनि गिर्जा जि मोजां डेक'रेसन खालामदों बेखौबो बेसेनोसै आंनि भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नेना थादो लोगोफोर बाय बाय